नोंथां आं नोंनो फंसे बाथ्रासो खोन्थानो सानदोंमोन नोंथाङा मा सानो दा मा बाथ्रा नोंथां बुंजागोन माने आं आंनि फिसाजोखौ नोंथांनि फंबायनोसो बिलाइनो सानदोंमोन नोंथांमोनहासो मा बुङो बिदिबाथ' नोंथां बाथ्राया मोजाङानो र' आं फंबायखौ लेंहरनि फंबाय औ फंबाय मामोन आदा औ माबा फंबाय नै आंनि लोगो बिथाङा गावनि फिसाजोखौ नोंनो बिलाइनो सानदों नोंसो मा सानो फंबाय नों जि सानो बेनो जासिगोन आदा नोंथां दे होनबाथ' मोजाङानो जाबाय दे होमबा नोंथाङा जुदि खालारखौ थि खालामदो जागोन दे नोंथां बिदिबा थांलायनोसै नामा दे थाथ'लायदो दे Fai, ani kenang. bos जागोन नालै नोंजों Fala मा जायोलाय? Tuh, फरायहैनि होमबा थु एसे बुजायना मानि बारदै नोंना आदायानो बिराद फसायबाय नै दा नों मा बुङो दाना माथो जानो ए ओइ माथो बोरैबासो जाबायलै उनाव लोगो मोनगोन थ' फै माबाबा फरायगोन आं नोंसा बिनानाव सुजुलायनाय दं अबेनिफ्राय खावलाबो मोनजोब लागायनो लागाय लागाय Masa kesan dong? Oh, nanti saja kita ring mix salah selain marga singgungan mana ya? मा खोनागौ आङो Apa? Nagi sur mix salah selain marga singgungan. मा बे माब्लाबा जानाया आं आंनि फिसाजोखौ गोरों फिसालानो माब्लाबा बिलाइनो हाया Salah ke sana ke? Ada yang mau disana tuh, deh. Hoi, dalam menguna. Deh. बिमा बायह्रायाव ओंखारबो मामोन बुखा मामोनसो होनदों नोङो बे गथ'खौ दिनैनिफ्राय बायह्रायाव ओंखारबो जोनोम मा खालामदों बेवहाय Maksudnya anu ini kita sampai tunggu. जोनोम आंनि आइ आफाया आंखौ गुबुन सेंग्राजों जुलिनि थि रादाय खालामबाय नों मा खालामनो गोनां Nah, ini radai.